नुहुरजोब्बाय गासिखौबो ना नुहुराखै नुहुरबाय हिन्दीनि नाजानो मिथियाखौ मा होनगोन जेनेबा हा गोजोन फुंबिलि दिनै बेरायनो ओंखारजेनबाय जाय बिथांमोनहा मिथिंगानि समायना महरखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नैबेयो सिक्किम सेन्ट्रेल जेल नोंथांमोना नाहरनो हागोन बै बाउन्डारि होनाय बायदि नुनायानो सिक्किम का सेंट्रल जेल बिनि नेक्स्टआव नोंथांमोना नुनो हागोन वाटारफल दा जों गुबुन मोनसे स्पटआव थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन गुनजेन पइन्टआव दंफैयो दा जि बेखौ बिनिफ्राय गासैबो नुहुरजोबो आरो पुरा नै हाजो सा माबायदि थायो नायदो एसे मोजां नुदों नुहुरजोब्बाय गासिखौबो ना नुहुराखै नुहुरबाय आं दहाय बुंनाया गोरोन्थि जादों बेयो गुनजेन पइन्ट नङा गनजों मनेस्ट्रि होनो बेखौ नामखौ नायनायाव गोरोन्थि जादोंमोन नोंथांमोना सोरबाफोर सिक्किम गेंटकआव बेरायफैनो नागिरदोंबा बेयाव बर'निनो हटेल दङ नोंथांमोनहा 7896571045 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै हटेलनि बिगोमाजों रायज्लायनो हागोन हटेलनि डिटेल्सखौ गुबुन मोनसे भिडिअ लाबोगोन आङो गुबुन मोनसे पार्कआव थांगासिनो दं दा ओइ मत काटो पापा गाहायनि फ्रेन्डफोरा गाखोबोगासिनो नायनोसै बे गोजौआव मा दं नै फुख्रि फिसा दं ओरैनो साजायनानै दोननाय बेयो मोनसे पार्क नुदोंना ग्रिन बाथाय आं जि मोजां मोनखायो सिटियाव बेरायबायो खालि ग्रिनखौल' मोजां मोनो नोंथांमोनाबो नायनो हागोन नै त्रिशा हेलो त्रिशान देखो बाबा कैसे हो हेलो त्रिशान हेलो बोलो हेलो त्रिशान मोजां सिनरिया मोजां त्रिशान इधर देखो बाबा नाइक करा त्रिशाना बाबा देखो इस तरफ वाटरफॉल छोटा सा वाटरफॉल गथ'फोरनि बाथाय छोटा सा वाटरफॉल सिनरिखौ नोंथांमोनहा नायनो हागोन फिसा पार्क आरो ओरै गासिबो माने ग्रिन गोजा ओरैजाय एसे माने पार्क आरो बांद्राय मोजां मेन्टेनेन्स खालामनानै दोनाखै बेखौ जुदि मेन्टेनेन्स खालामनानै दोनामोनबा मोजां जागौमोन आरो माने बिबारनि बिदि माबा खालामदों खिन्थु इसिग्राब बिबार गैया हाग्रा बांसिन बिबार गायनाय मोनबा बिबार बारहोनो मोनबा मोजां जागौमोन आरो गोजौआवबो थांजायो ओरै गोजौनिबो सिनारि दं थांनांगौबाय दा बेनिफ्राय नै ओइसे थांसै एबार दस्रा लामाजों फैदा बेखौ थासि भिउ पइन्ट होनो बेनिफ्रायबो सिनारिखौ मोजाङैनो नुहुरो आरो मोजां मोनदों आंबो बेयाव फैनानै
बेयो दस्रा मोनसे दै बाज्रुम दहायनि दै बाज्रुमखौ आं साबसिन मोन्दोंमोन दहाय दिन्थिनायखौ देरसिनदोंमोन इलेक्ट्रिसियानखौ फाहामनायखाय आं थांनो हायासै आरो अखाबो एसे हादोंमोन नालाय ओंखायनो थाङाखै आराम से हाँ सर हेलो ट्रिशान बेटा कैसे हो सना मारै दं बा बिरगोस्रि नोंनासो मालाय थाग्राया बिराद मोजां मायदि मोनखो फैनानै बेरायनो मोननानै बिराद मोजां बिराद इसोरनि मोजां अननायाव इसोरनि अननायाव होननाय बायदि मानसिनि अननायाव जोनोमाव बावनाय नंला जोनोमाव गोसोआव थालायसिगोन ने गोसोआव थासिगोन जाय हौवाफोरनो फन हरो बेनो जोनोमाव बावलालै माने अननाय मोननानै आयौ आयौ बाबा ओइ बाबा गाबाना आरो बे टेलिफनानो सिबियो आंखौ मानो मोनायाव फना फैनानै होबा आरो बोरै रायलाय जायाना गथ'नाया हेल' कौन है नलाय बा मानगोन नों रोंगोनसो आङो रायलायानो गियो रं नाम्बार होनदों होननानै बुंबाय दोनबाय गैला माथो हारसान रायलायलाय ओरैनो फंसे फंनै रायलायबाय दाबो रायलायलाय हारसानि तुम्हारा नाम की दे तुम्हारा नाम की कौन नाम तो की बिरगोस्रि बर' होनलायदो बर' गाव तो कौन मंगलयान न'बारि बाप रे ইয়াতে আহি কেনেকুৱা লাগিছে ভাল লাগিছে ভাল লাগিছে মাথো रोंसोगारथारगौलाय आरो हिन्दीखौलाय रोंगोना रोङा आरो हिन्दीखौ नाजानो नाजानो बा हिन्दीनि नाजानो मिथियाखौ मा होनगोन जेनेबा हा मा होनगोन बेखौ नों फोरोंनानै फोरोंदोंब्रा मा होनगोन जेनेबा नों फोरोंग्राबासो रोंगोन दोंसो सल'खौनो स्राय खननानै होदो दे खनबावनांगौसो नोंनि सल'आ नों खनग्राया खनसे होननाय दे समायना मिथिंगानि महराव सानबाय आं जादोंथ' जाबाय हायालै देनजारखा नोङो मारात्तकलै नोङो भिडिअ खेबफैयो गावहा ओमफ्राय खेबनानै दोनबायब्रा नोंखौबो देनां नायनांगोन ना देनां ओरै बेरायहैदोंमोन होननानै खोन्थानो हानाय बायदि Ba.